everyone, welcome back to the channel. आं दा नै सिंग्रि मैगं सायगासिनो नाजों संगोन ओमफ्राय गोबावथार जाबायमोन आं संनायनि बेफोरबायदि भिडिअ लाबोया बेखायनो आं दिनै लाबोनो सानबाय सिंग्रिजों ना संगोन ओमफ्राय बान्दा कबिजों अमा बेदर संगोन आरोना दा नै नाखौ एवफ्रामबाय होबाय ओमफ्राय दा सामब्राम बानलु मस्ला देनायखौबो होखाबाय बेखौ दा मोजाङै एवनानै लानोसै बेनि उनाव दा सिंग्रिखौबो हरनोसै ओमफ्राय सिंग्रिखौ मोजाङै एवना लानोसै आरोना बिदिब्ला नोंथाङा नायलांबाय थादो संनायनि आइडियाखौथ' नोंथाङा मिथिखायो ओंख्रिया गोदौबायानो आंनिया मोनथारसिगोन